व्यक्तिया बेबायदि खुगायाव बुंनो समाया बिपिएफआथ' बिपिएफ गभर्नमेन्ट सालायनाय समावथ' बिजेपिआव फैलायनांगौ दरखार गैयामोन ना बेहाय रावनिबो सायाव रावजोंबो एलायन्स खालायालासेनो जोङो रावजोंबो एलायन्सआव जों इलेक्सन गेलेनो नागिरो गावनि राजखान्थियारि भाबै बेवहाय नोंगौ थारैनो साननैसोआ एसे बेले बेजे जानानै दंमोन बेखौ लानानै हयथ' सोरबाया सोंखारिदों जानो हागौ जाय मानसिया दिनै जेबो मावाखै एक्चुअलि बियो सोंखारिनायनि जेबो मोन्थायबो थाया होननानै जों बुंनो लुबैयो मानो होननानै बुङोब्ला बिथांमोना दिनै बे केसनि जानानै जेबोखौनो बुजिया जेबोखौनो मिन्थिया अबे पर्जायाव दङ मा खालामदों मा मादों सोर सापर्ट खालामदों सोर बेसेबां दुखु खस्थ' लादों बिनि थाखाय बे केसखौ नांनायाव दिनै प्रमद बर' सारा बेसेबां हेफाजाब मदद खालामनानै बेसेबां नाजासेयाव बेखौ जाफुंसार होदों दिनै बिथांमोना बेखौ मिन्थिया एबा क्रेडिट होनो लुबैया दिनै सरकारखौहाय नाथाय दिनै जों बुंगोन जों जिहेतु बे केसआवहाय जों रिलेटेड सिगांनिफ्रायनो जोङो जागायजेननायनिफ्रायनो बुंनो थाङोब्ला जेब्ला 2023आवहाय डिसेम्बरावहाय एनआइएनि फार्स्ट ट्रेकआ फैगोन होननानै बुंदोंमोन जों नायस'हैदों बै समनिफ्रायनो जों खस्थ' खालामदों जों नांथाबबोदों जोङो चिफ सारनो जों फोरमायदों जे माबोरै बे केसफोरखौ फोजोबनानै जोङो मोगथां महराव लाबोनो हागोन दा दिनै बिथांमोना जेबोखौनो मावालासे क्रेडिट लानायनि लबालावहाय बेफोरबायदि सोंखारिलायबाय थानाया जों बेखौ थारैनो बिथांमोननि थाखाय जुक्ति जायाखै होननानै बुङो आरो बे मिनिंफुल नङा रायजो राजाया दिनै मोनथिदों सोर बांसिन खामानि मावदों सोर बे केसआव नांसाबनानै दङ सोर खामानि मावदों दिनै रायजो राजाया गासैबो मोनथिजोबो नाथाय सोरबाया बेखौ क्रेडिट लानो लुबैनायावहाय जों खामानि मावदों होनबा बियो जुक्ति गोनां जानाय नङा जों बेखौनो बुंगोन खुलुमबाय रायजोफोर आरोबाव फि थांखि ब्लग इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो गोजोननाय बावहरनाय जाबाय रायजोफोर साननै सानथामसो सिगां आङो मोनसे भिडिअ हगारदोंमोन नाथाय आंनि भिडिअआ साउन्ड जायाखै मानो जायाखै मिथिगौना हयथ' नोंथांमोनाबो मिथिखाबाय सोरबा सोरबा भिडिअबो होगासिनो दंखायो दा जाहोना जाहैबाय इउटुबआ माखासे गोदान आपडेट लाबोदों सारा मुलुगाव थानाय साफ्रोमबो मोनफ्रोमबो भाषायावनो गाव गावबागावनि भाषायावहाय थुनानैहाय बा प्रेस खालामनानैहाय खोनासंनायनि मोनसे खाबु होदों इउटुब चेनेलावहाय दा बिनि खारनावनो साउन्ड सिस्टेमा बेयावहाय मोनसे स्टेबल भलिउम होननाय दङ स्टेबल भलिउमखौहाय नोङो अन अफ खालामनानैहाय बेयाव पार्मानेन्टलि बिथांमोना स्टेबल भलिउम अफ खालामनानै दोनदों इंलिश इउनाइटेड आरो मोनसेया इन्ड' एसिया बेबायदि मोनसे लिरनाय अपसन दङ बेयावहाय नोंसोरो सेटिंआवहाय प्रेस खालामनानै नायोब्लासो बे भिडिअआ साउन्डआ अरिजिनेल फैगोन नङाब्ला बेयो ब्रकेन साउन्ड जायो दा आंबो मोनसे भिडिअखौहाय डिलिट खालामदों आरो बे भिडिअखौनो आं होफिनदोंमोन एखे जादों नाथाय आं सेटिंआवहाय थाङाखै दासिमबो मबाइलाबो प्रब्लेम जानानै दं दिनै आं भिडिअ लाबोदों रायजोफोर नोंथांमोननि थाखाय प्रेस मोसाहारि बिथांनि आरो जेलनिफ्राय बेल मोननाय बेफोरनि सायावहाय माखासे बाथ्रा बुंनो थाखाय नंगौ जों सासेबो अपोजिशन पार्टिनि मानसिफोरखौहाय बुंनाय खोनायाखै एनडिएफबिफोरनि जिसेसा सुबुङा दिनै बेल मोनबाय बिथांमोना उदां अख्राङाव फैबाय होननानैनो बुंदो दा बिथांमोना उदां अख्राङावनो फैखाबाय बेल मोननाय मानि गखाबाय बिथांमोना जेलनिफ्राय बारग'सिगोन गाव गावबागावनि न'आवहाय फैनानै बिथांमोना फिसा फिसौजोंहाय न'खरनि बिमा बिफाजों थानानै रायजो जाफैनो खाबु मोनबाय दा बे खाबुखौ सोर होखो दा बे खाबुखौहाय जोङो इउपिपिएलनि सिएम आरो एनडिएफबिफोरनि एनडिएफबि वेलफेयार एस'सिएशन आरो आबसुनि बिथांमोनानो बे खाबुखौहाय होबाय जों बयबो मिथिगौ बिपिएफ पार्टिया थायोमोनब्ला बिसोरो जेलावनो रानथाब खुथाब बिसोरो थानांनायमोन बिसोरो बेलबो मोननाय नङामोन आरो बिसोरनि सायाव रावबो बिजिरग्रा मानसि ओंखारनाय नङामोन रायजोफोर दिनै जाखिनि जोङो नुदों दा अपोजिशन पार्टिनि मानसिफोर सोरबाया पार्टि गोदान दादों एनडिएफबिनि नामावहाय बैसोर बायदि सुबुङाबो एनडिएफबिफोरनि सायावहाय बिपिएफ पार्टिया जुदि देरहानानै थायोमोन अब्ला जेबो खुगा सिनाय नङा नोंथांमोना नंखाय सानदों नामा दिनै बिसोर बायदि मानसिया मानि थाखाय गोदान पार्टि दादों बिसोरो मात्र बिबानखौहाय मोननो थाखाय पावाराव थानो थाखायल'सो पार्टि गोदान दादों बाखि आं जेबो नुहुराखै मिथिबाय दा रायजोफोर एनडिएफबिफोरनि सोमोन्दै आङो हाबाखैब्लाबो एनडिएफबियाव आङो थाङाखैब्लाबो एनडिएफबियाव आं नाम गैयाब्लाबो आङो एनडिएफबिफोरनि सोमोन्दै हाजारब्लाबो एसे आं बिसिनि खस्थ'खौहाय मिथिगौ बै समाव आं देरफुनाय सममोन
फरायफुनाय सममोन नाथाय जोङो आंबो एसेबां मोजां फरायबोनो मोनाखै सुबिदा मोनाखै रायजोफोर दा बेनिखायनो आङो बिथां एनडेबिफोरखौहाय जेसेबांनाखि एनडेबि दङ आङो बिथांमोनखौहाय जोंनि बर' हारिनि बर' जातिनि रैखा होग्रा दावहारु होननानैहाय जेब्लायबो गनायो बिथांमोननि जारिमिना अराय सम जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय जोंनानै थागोन रायजोफोर हाग्रामा महिलारि सारनि जारिमिनाबो जोंनानै थागोन नाथाय बिथांनि जारिमिना माखासे गुबुन रोखोमनि जागोन आरो एनडेबिनि जारिमिना गुबुन रोखोमनि जागोन आरो इउपिपिएलनि सिएमनि जारिमिना गुबुन रोखोमनि जाबोगोन नोंथांमोना नायलांबाय था दा बेनिखायनो आं बुंनो सानदों दिनैनि समावहाय प्रेस मोसाहारि बिथाङा दिनैसिमबो बिथाङा बुंगासिनो दङ गहपुर हालामावहाय 60टा समिति बेयावहाय दानांगौमोन होननानैहाय बिथाङा बुंगासिनो दङ सिगांग्रो 60टा समष्टिखौसो बानायनांगौमोन बिनि उनावहाय गामि सोसननांगौमोन होननानै बुंदों नोंथांमोना एसे खोनासंलाय इउपिपिएल गभर्नमेन्टआव थानाय माखासे दैदेनगिरिफ्रा माखासे एक्सपिरियेन्स गैयिनि थाखायनो बिथांमोना दिनै समष्टि बानायनांगौआ माने गामिसो सोसनबाय आरो सासे राजनितियाव थानाय दैदेनगिरि व्यक्तिया बेबायदि खुगायाव बुंनो समाया बिपिएफआथ' बिपिएफ गभर्नमेन्ट सालायनाय समावथ' बिजेपिया फैलायनांगौ दरखार गैयामोन ना बेहाय रावनिबो सायाव रावजोंबो एलायन्स खालायालासेनो जोङो रावजोंबो एलायन्सआव जों इलेक्सन गेलेनो नागिरबाय गावनो सिंगल इलेक्सन गेलेगोन आरो 17 बोसोर बुंनानै बिथांमोना माने गावसिनि खामानि मावनो हायैखौ मालायनो दाय जाबनानै एरायना थानो नागिरनायखौ जों नुनो मोनदों आरो बिथांमोना गावनि एजेन्डाखौ लानानै नंखाय बाथ्रा बुंनानै फोसावबाय थानाय माने जोंहा प्लास जानाय बे 5 बोसोराव मा मावखो जों बेखौसो सोंगोन ना बिथांमोनाव दा 1500 कोटि बेबो लाबोनो हायासै 2 आरो 3 आव लिरनाय दंखायो मा मावगोन भारत सरकारनि आरो आसाम सरकारनि माखासे स्किम लिरनाय दंखायो बेखौ मावफुंनो हायाखै बिथांमोना जोंनि प्रमद बर'नि दिनाव नुदों कारापसनाव गासैबो बेस्थ' जाना थानायखौ नुजोबदों आरो बेहाय मोनसे आं कुइसन लाबोदों प्रमद बर'निसिम मोनसे कुइसन लाबोदों 17 बोसोराव मा मावखो होननायनि सिगां नों बबे गादियाव थानानै नों बिटिसिखौ सालायदों बेनो 17 बोसोरनि मावनायनि रिजाल्टआ दाथ' बिसोरो 60टा समितिनि खोथा बुंबाय गामि सोसननायखौ नुनानै आरो 60टा समितिखौ दाखाङोमोनब्ला गामिखौ सोसनथ'आमोनब्ला अब्लाबो बुंगौमोन बिसोरो गामिखौसो सोग्रोनांगौमोन 60टा समितिखौ दाथ'नो नाङामोन नैबे बाथ्राखौ बुंबायमोन बिसोरो मिथिबाय दा दिनै मानो बुंदों बिसोरो गादि हास्थायनानैहाय गावसोर मावनो रोङिनि थाखाय लाजिनानैहाय माबा माबि बाथ्रा बखिलाबाय थादों दिनै गहपुरनि मानसिफ्रासो मिथिगौ बिथाङा एनडेबिमोन होननानैहाय सासे एनडेबिनि गियाना बेफोरबायदि नङा रायजोफोर एनडेबिब्ला बियो अपोजिशन पार्टीनि बे जाथारै एकदमबारे होसोजाग्रा मोनसे सरकारखौहाय माबोरै सापर्ट खालामखो जुदि बिपिएफआ एनडेबिफोरखौहाय लानानै सावरायनायनि गेजेरजोंहाय एकर्ड खालामदोंमोनब्ला आङो जेबो बुंनाय नङामोन नाथाय बिपिएफ पार्टीनि जे बै समनि थासारि बेखौ नाहरनानै आं बुंदों रायजोफोर एनडेबिफ्रा खि लानानै खाब्लाबो आगार मोनाखै सोरजों बिपिएफनिनो माखासे केडारफोरजों सरकारजोंहाय लोगो लानानैहाय आं नुबोआखै नामा दिनै आं जायखौ नुदों आंबो बेखौसो बुंदों आं ओरैनो बुङा रायजोफोर आरो नोंथांमोना एनडेबिनि सोमोन्दै साननोब्ला एनडेबिनि सोमोन्दै बुजिनो नाजादोंब्ला माखासे 2 घन्टानि भिडिअ दङ लाइफ एन्ड लार्निं पडकास्ट माइनावस्रि बर'नि भिडिअआवहाय थांनानै नायहै अब्ला सासे बारग' एनडेबिया माबायदि बाथ्रा बुंदों नोंथांमोना बेयावहाय बुजिनो हागोन रायजोफोर नंखाय बाथ्रा बुंनायाव माब्लाबाबो गोसो दाहो बिपिएफ पार्टीया एनडेबिखौ बख'नो माब्लाबाबो गोसो गैयामोन दिनै जाय मानसिया बिपिएफ पार्टीयावहाय हाबहैदों एनडेबिनि नाम लायै बैसोर बायदि सुबुङा एकमात्र गावनि उदैनि थाखायल'सो बिथांमोना ससियेल मिडियायावहाय फैनानै रायजो राजाफोरनोहाय खोनासंहोदों बाखि जेबो नङा रायजोफोर आं नामखौ बुंथ'ला
जों बयबो मिथिखागौ रन्जन दैमारि सारनि नाम लानानै एनडिएफबि जेलाव थानायफोरनि नाम लानानै गोबां पलिटिक्स खालामबोदों दिनै बिपिएफआव हाबनानै दङ दा बिपिएफआनो रन्जन दैमारि सारखौहाय जेलाव सोदों बुंनो थाङोब्ला मिथिबाय दा मानो आं बिपिएफआ सोदों होननानै बुंदों मिथिगौ ना रायजोफोर बै समाव कंग्रेसआ सरखारमोन नाथाय कंग्रेसजों लोगोसे बिपिएफ पार्टियानो जोंनि बर' हारिनि रायजो सासन खालामग्राखा हाग्रामा महिलारि सारा बिथाङा बिनि केसखौहाय खमायनोसो हागौमोन नाथाय थुखोनानैसो होदों मानो थुखोना होदों मिथिगौ ना थैजासे जेलाव जानांगौ होननानैसो बिथाङा फोरमायनानै होदों ससियेल मिडियायाव स्टेजआव गसंनानै आसामिसनि रावजों दा बेनिखायनो आङो बिनि गोसोखौहाय आं माब्लाबाबो सानफेराखै जे बियो एनडिएफबिफोरखौहाय जेलनिफ्राय बख'गोन होननानै बिपिएफ पार्टिया माब्लाबाबो एनडिएफबिफोरखौहाय जेलनिफ्राय बख'जानायखौ लुबैया होननानैसो आं सानो दिनैबो जों नुदों रावबो खुगा सियाखै बेल मोनबाय गसिगोन बिथांमोना बेस्राफोर गबायखौनो होनदो आरो माखासे दंबावो बिसोरबो 24 खालार खालि बिसोरखौबो बेल होनाय जागोन होननानै जोङो खोनानो मोनबाय अब्ला मा बै अपोजिशन पार्टिया इउपिपिएल सरकारखौसो गाज्रि मोननो हागौ नाथाय एनडिएफबिखौ मानो गाज्रि मोनखो एनडिएफबिनि नामावहाय गोदान पार्टी दानाय मानसिफ्रा दिनै मानो खुगा सियाखै जेबो गोजोननाय गैया मानो गोजोननाय गैया गाव गावनि उदैखौ सुफुंनो थाखाय खौसे जालायनानै गोरोबज्लायनानैथ' मावनो रोंखाया मोजांखौहाय गाज्रि बुंग्रा गाज्रिखौहाय मोजां बुंग्रा नुनायखौ नुवाखै होनग्रा नुयैखौ नुदों होनग्रा बेसो जोंनि बर' हारिनि आखल आखु दिनै जों साननानै नायोब्ला एनडिएफबिफ्रानो जोंनि बर' हारिनि रैखाथाय होग्रा आबसु आरो एनडिएफबि गैयामोनब्ला जोंनि बर' हारिया नैबे समसिमहालागै गोमाजोबसिगौसोमोन दिनैहाय इसोराबो जोंजों लोगोसे दङ जोंनि बर' हारिखौहाय संसाराव फोथांना लाखिनो थाखाय इसोराबो जोंजों लोगोसे दङ जोंखौबो बर' माहारि हिसाबै बर' हिसाबै संसाराव थांना थानांगौनि थाखाय जोंहाबो मोनथाय दंखाय इसोरा जोंजों लोगोसे दङ बेनिखायनो आबसु आरो एनडिएफबिफोरखौहाय जोंनोहाय जगायनानै होदोंमोन नाथाय दिनैहाय जोङो अपोजिशन पार्टिफोरनि माखासे साननाय हनायखौ नायोब्ला बिथांमोना दासिमबो सोलायनो रोङाखै ना मा बुङो रायजो राजा नोंथांमोन अब्ला रायजोफोर भिडिअ'आबो बेसिकनियानोमोन जायफ्रा आंनि भिडिअ'खौ जोबजासे नायबाय गोजोन्थों आरो जायफ्रा आंनि भिडिअ'खौ दासिमबो साबस्क्राइब खालामनानै लायाखै हायोब्ला साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि